अनलाखौ नुफेरै ना दंलै लोगोफोर इयावहाय जिरायफैनो हागोन। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दायो आङो बिनिफ्राय सुरु खालामसिगोन जाहैबाय। दासो खुलिबाय आं नेयैनो खामनायाव नुनो मोनदों। दा बेबायदि नुनो मोनगोन नोंथांमोना बे रोखोम दङ बे साइडआवहाय। बेखौनो आङो गालांदोंमोन दाख्लैयो, माने आङो हाबनाय जायाखैमोन आरोखि, बेयाव जेबो गैयासो सानदोंमोन आं। ओमफ्राय उनावहाय आं नेटआव चेक खालामफिनबाय, अब्लासो आं मोनथिबाय बेयावहाय बिदि दङ होननानैहाय। ओमफ्राय माइसुर ज'आथ' बैयावनो साखाथियावनोखा, ओरै साइडआव दङ बिल्डिं। नोंथांमोना बिनि सिङाव थाङोब्ला बेबायदि नाखौ नुजोबगोन आरो बेयावहाय। नामखौबो देखायबाय, नामा बेनो नै माइसुर ज'नि साखाथियावनो। इन्जुरानो गेटआनो नासोखा। आं खनसे बैनिफ्रायल' फट' खेबनानै थांदों आरोखि। आं जेबो गैया, माबा श'रुमसो सानदोंमोन आं हाबलांनायसै सिङावहाय। नै नानि उदैनिसो हाबनांगौ लोगोफोर, नानि उदै। बेबायदि नुलांजोबगोन। बे जाबाय टिकेट काउन्टार। टिकेटखौ लायो जाहैबाय 199। सिगोन एबारसो आं बेखौनो फैफिनखादों लोगोफोर, नोंथांमोननो दिन्थिनो होननानै। बायदि बायदि ना गोथांबो नुलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांखाय नै बेफोरबायदि डिजाइन खालामना दोनदों। बियो माइसुर ज'नि साखाथियावनो दै लोगोफोर, नोंथांमोननो खोन्थाखाबाय आङो। कर्नाटक स्टेट ओमफ्राय माइसुर ज'नि साखाथियावनो भिडिअ खालामगासिनो दं आं। दै फ्रि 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 गबाय थागोन गोजौजों। ओमफ्राय गाहायाव दङ जाहैबाय ना। नाफ्रा दस्रा उसिना ना नुलांगोन नोंथांमोना। एसे खोमसिदे, बारा लाइट गैया लोगोफोर। ओरैनिफ्राय दै गबोगोन, नानि खुगानिफ्राय दै गनाय। बेबायदि फट' लानो लोगो गैयालै, लाबोगोन आं माला। बायदि बायदि ना नुनो मोनगोन नोंथांमोना। नै वाव, दासो आयना हगारगासिनो नै। बेयावबा मा दङ? आरो दंबावो। मा बुस्थुथाय लोगोफोर, बै दं नै बुस्थुआ। सिनायालै मा बुस्थु बियो, मानि माखासे दङ। नायलाय मानि दङ नै, बैयावबो दं। बेबा मा बुस्थु जाखो? बै खनायाव माथो दंबावो। बेखौल' सानबा बेयाव मासे, नैबेयाव मासे, नायलाय बेफोरबायदिसो नुफेरै बुस्थुफोरखौ नुनो मोननांगौ दा, अब्लासो नायनो इन्टारेस्ट नाङो भिडिअफोरखौहाय, नङा होमबा लोगोफोर? नाया हनै साला सावना जाहैनाय आंबो नोंखौ नुमोनब्ला। वाव, ना फिथिख्रि नामा बेलाय? ना फिथिख्रि। बेफोरबायदि इन्टारेस्ट नुब्लासो ना नायनो गोसो जायो दा भिडिअफोरखौहाय, नंगौना नङा राइजफोर? ओमफ्राय बेयावहाय नै खांख्राइ गुदुं दङ, नै खांख्राइ गुदुं। बेवहाय जिबौबो हाबनानै थायोनो। ओमफ्राय बेयाव खावसुम दङ, नै खावसुम। नै खावसुम। ओइ बोरमा सेखोन आंथ'
जानायखौ आंखौ बेयावनो मानसिनानै थायो जाहैबाय बिसोरो गासिबो मेगाजिन माने मेप बानायनानै दोनजोबलायखादोंमोन आराम इन्जुरावहाय माबायदि नुगोन नोंथांमोना एसियाबो सालु नै रुम रुम गांग्रांनो बेयाव मा दङ गैला इयावनो थैबायदां ओमफ्राय थांबावनायसैला गाहायाव बेनिखायनो नोंथांमोनखौ बुङो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम अब्लासोना बेफोरबायदि गोदान लकेसननि भिडिअ लाबोबाय थानो हागोन लकेसन हो नाया फिसा फिसा गोजाना माथो नैबेनो जाबाय दैयाव बारग्रा मैखुन मा नाब्ले थुंथुनो खस्था जानायले बेफोरखौसो नुनांगौ दा नुफेरि ज' वाव बेफोर मानै दङ नै सें मास वा जास्ट साइज नाया आरो समायना हमनानै लाबाय थाथावथाव नोंलाय ओइ बाहाय मा देश मा कान्ट्रिनि ना जाखो नै मोदै बायदिबो अरजोबो माथो वा नो बैलाय मेंबाय नामा ओइ नों मेंबाय ओइ बन्दु दस्रायाव नायनायसैलाय माबा ना थिमि नामा बिलाय ना थिमि जानांगौ वा फैनाय बायदि गोलैलांबावो नाथुर गोथै नाथुरा थैबाय गिदिर गिदिर नुफेरिखौ बांसिन नायनांगौ नै बेलाय मा ना जालायखो आयु जुग्र नै गिदिरसिनलै नै गिदिरसिन वा बेखौनो गालांदोंमोन आं दाख्लै माबा शपिं हल स्ट'र रुमसो होननानैहाय नेटआव नायफिननानैसो दिनैसो फैफिनदों आङो साला होमब्लासो नुबाय आं नोंसोरखौ ने बेटाफोर गिदिरथारलै इयो 2 केजि जागोन बैलाय 2.5 केजिसो बेबो नुगोन आङो बेखौनो दहाय गोजौनिफ्राय खेबदोंमोन बैनिफ्रायनो खेबदोंमोन वेलकामनि फट' लाखिलायबाय बैयावहाय माने हाबजेननायावहाय आंखौहाय गोजाननिफ्राय बबेनिफ्राय फैदों गासिबो फट' लाखिदोंमोन दै लोगोफोर नैबेयाव केमेरा जाना दंखादों DSLR हिनजावसाखौ खेबग्राया वेलकाम फट' लानो सार होननानै बिलायखायो नै सिख्लाया बैनो नै हगारगासिनो दासो फोसाबगासिनो फार्स्टआवनो हाबखादों नालाय आङो दैया मावोलै नुवा होननायबो दङ दंफां मुरा सिङावसो हाबनानै थायो बे नाया साला सुवाना फाख्रि दङ मोजां नङा दै सिङाव बायदि बिबार बानायनानै दोनजायो ने प्लास्टिकनि ना बिबार गोथां जाखो बेलाय प्लास्टिक गोजासोलै हौवा हिनजाव सानैल' दं नैबाव मानो बेयाव मासे दस्रा सिस्टेमनि दङ नामा बे नैबे दैनायनि गोजानो बे गोजाया बे नायानो दैदों जुगु दा मोजां साजायदों बेखौहाय दै सिङाव बिबार होलायलायदों बेयावनो बेरायबाय थायो जाहैबाय बिसोरो बे गासिनबो बानायनाय गोजा दंफां रोदा बायदि बानायनाया सिमेन्टनि बानायनाय गोजा नाया ना गोथार होननानै बुङो नोंखौहाय नंगौ नामा माने गुफुर गोजाखाय जेबो मैला गैयिखाय नै फैबावबाय मासे माथो बिदि बिरबाय थादोंना आदार होदोंदां दा गोजौआव देखायालै होनना बुंगोनलाय गोजौआवबो देखायनायसै आंनो माबायदि नायग्राफ्रा नैयाव दङ नाया नै बे बिदै गोनांलै हनै गेन्द्रा जाथार दासो फोसाबगासिनो
जागासिनो दंलै नै मा मा ना मिथिला दै सिङाव ओरैबायदि मोजां साजायना दोननानै नाया नै जेव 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 आंथ' सिनायला लोगोफोर मा मा ना मा नाम होननो माबा माबिसो डाइलगसो मारिलाबायबाय आं नाखौनो मानै थुखाबाय हनै थैबाय बैलाय दैनि गानलेट नै बाथाब बाथाब दङ नै नाय दैनि गानलेट ना ओमफ्रायलाय माथो जालायखो बादामालि थाङा थाङालाय एसे खारला हांदोंमोनलै लान्जाया ओरैबायदि गोलावनो थिं थिं दैनि बायदि नैबे दैनि गानलेटसो दां मोनसेबो नाम बुंनो रोङा नै बेयाव रुजोबो मा मा जुनार दैनि बेखौ मोजां नायगौमोनलै नैखौ नुफेराखैमोन नैबे लान्जाय गोलावआ सानाखिसै माथो एसे दावलाहांगौमोन गान्जायाव माबो हगारनाय ना हुइस वाव kelas aku kemungkinan kelas saya mudah dengan ini yang saya ini masih tongbau begitu nih karena ini be London nih jadi hablang isai ini deh semua berdiri cuma kesapkasi nunggu dasi angno first time habnya begitu kami yang gak kelangan jahiban London nih jadi ya udah naya jadi alis saja boleh sulaya kau jangan ya udah naya ini jabai London nih je kami deh kasih jadi betul nih mama nak boleh mulai ayo mana saya bilang wah mana saya boleh mana jalan itu karen nak senam aja masih gugra mana itu masih nih saya boleh mana jalan itu kan nak bagi nama nak kontak you bahaman pagra nih gue bisa ini juga baha dong le gue no ini biar beta harle nasanya bisa kau mana ada silang bungur lah itu nukirin na dong le lagi perjauhan kira pindah agan